नै आंना मैथा बाथोन सयाबिन दिनै मिरामिसल'हाय लोगोफोर मिरामिस नै फोरलायाबो न'आव गायनायखाय गोदैहाय खनाफोर आंना फोरला ओंख्रिया बिराद गोथाव जादों सयाबिनजों संबाय नै पापर लाबाय मैथा बाथोन लाखाबाय नै ओंखामाबो लाबाय लुनद्रायसो जानोसैलाय दिनै मिरामिसखौ जानायखौ देखायबाय थालाहाय सनाफोर दे हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बराय लालायबाय फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव गोदानै फैनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो बयबो भिडिअखौ जोबजासिम नायनानै होबानो जाबाय थुदो बिदिबा दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंजों लोगोसे दायो आङो गामि फारसे थांनो ओंखारदों सनाफोर ओंखारबाय आं नै थांनो थाखाय दाखालि फिसाजोनि बार्थ सार्टिफिकेट जमा हैदोंमोन ना आङो ओमफ्राय दिनै बेखौनो गोदान मोनबोसिगोन नालाय बेखौनो लायनो होननानै ओंखारलायबाय आं नियमफ्राबो गोदान गोदान जाबाय थायो सनाफोर माथो खालामबावनो आरो बे खामानियानो खामानिसो उफाय गैया जाखां लोंखां ओंखारबोलायबाय आङो दायो न'आव जाखांनानै ओंखाम जाखांना फैखाबाय आं दायो थांबाय थानोसै होनबा सनाफोर एसे नायलांदो नोंसोरबो Ini kamarku yang mundur menbaik. Si mundur dia. दायो आङो बलांगुरि सफैबाय सनाफोर नै आङो सिङावहाय हाबबायानो हस्पिटालावहाय सिङाव थांबाय थानोसै आं हाबलांबाय थानोसै सिङावहाय मानसिफ्रा बेसेबां बिहिर जानानै दंथाय दायो नायलांसै र' सिङाव हाबैबासो नुसिगोन बेसेबां बिहिर जानानै दं मानसिफ्राथ' बिहिर जाखायो आरो लाइन थालायनाय जाखायो दायो नै सिङावहाय बिदि बिहिर जानानै दङ आरो हाबफैबाय आं लानानै थांसै आंना खामानिया जोब्बाय लोगोफोर दायो आं जेखौ लांनो फैदों बेखौ मोनबाय आरो नै बार्थ सार्टिफिकेट लांनो फैदोंमोन आङो फिसाजोनि बार्थ सार्टिफिकेट लांनो फैदोंमोन दायो मोनबाय नै सनाफोर दायो थांसै बेनि थाखायनो बेसेबां थांलाय फैलाय आरो जमा होफैनायावबो बिहिरानो अयथासार ओमफ्राय नै दिनैहाय आरो लांफैनायाव एसे खम जाबाय आरो मानसिया दिनैहाय खिन्थु मोनग'बाय जाबाय आरो दायो लानानै थांसै बेनि थाखायनो फैदोंमोन सनाफोर नियमफ्राबो मा मा गोदान गोदान ओंखारबाय थायो नियमफ्रानो गोदान गोदाननो मोनसेनि उनाव मोनसे थेवबो जाबाय आरो मोनलांबाय दिनै थांनोसै आरो दायो आं न'आव थांग्रोसै सनाफोर खामानियाथ' जाबाय फिसाजोनि बार्थ सार्टिफिकेटखौ मोनबाय दायो थांनो ओंखारबाय आङो दायो थांना लागोनसै आं सनाफोर बयबो जोबजासिम नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ'हाय बाय बाय